खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सायाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाबाय दाखालिसो आङो आसाम टेट 2021 लेसन 3 हिसाबै आं फोरोंलांनाय मावरिजाजों सोदोब बेखेवफा दाजाबनाय खान्थि बेखौ आं कमप्लिट बुजायखांबाय बुजायनायनि उनावहाय आङो नैबे मोनसे होमवर्क होदोंमोन न'आव खामानि मावनो थाखाय एबा न'आव आंखौ माने फिननाय हरनो थाखाय बिमाया गथ' थुखैदों बे बाथ्राया मा मावरिजायाव दं बे मोनसे आङो मोनसे सेन्टेन्स होदों बे सेन्टेन्सआ मा मावरिजायाव दं होनदों अब्ला जोङो बेखौ मावग्रा मावरिजा मावफाग्रा मावरिजा मावजाग्रा मावरिजा आरो हरमोनग्रा मावरिजा बे मोनब्रैनि बिथोरावहाय बे मोनब्रैनि गेजेराव बबे मोनसेया कारेक्ट एबा बबे मोनसेया बेनि थार फिननाय होनना बुंदों बेनि थुबै एग्जाम्पल होनना बुंदों बेखौ दा जोङो बेखौहाय बबे एग्जाम्पल होननानै बुङोब्ला गोबाङानो नैबे मावग्रा मावरिजाखौ होननानै बुंदों जेखि जाया मानो बेवहाय माने गोरोन्थि जादों गोरोन्थिखौ मानि थाखाय जादों माने बेवहाय हयथ' आंनि फोरोंनायखौ बुजियाखैबो जानो हागौ जायनि थाखाय बेखौ होदों आं बेखौ क्लियार खालामनानै लाना फैदों बेनि थाखायनो आंनिखौ लाबोफिनदों नै पार्ट 2 हिसाबै नायबानो जाबाय दा होमवर्कआव दंमोन बिमाया गथ' थुखैदों बे बाथ्राया मा मावरिजायाव दं होमबा दाना नैबे बाथ्राया नैबे सेन्टेन्सआ बबे मावरिजायाव दं बेखौ सेलेक्ट खालामनांगौ होमबा फाइन्ड आउट खालामनांगौमोन मावग्रा मावरिजा मावफाग्रा मावरिजा मावजाग्रा मावरिजा आरो हरमोनग्रा मावरिजा बे मोनब्रै मावरिजानि सिङावहाय बबे मोनसेया नैबे गोग्लैयो नङा होमबा अब्ला जों बेखौ फाइन्ड आउट खालामनांगौमोन दा गोबाङानो नैबेखौ होनदों बे नङा आं बेखौ क्लियार खालामना होफिनगोन अब्ला नैबेवहाय नैबेयाव थांबानो जों बुजिगोन आरो आं मोनसे खोथाखौ होननानै होखानि नोंथांमोना जायफ्रा आसाम टेट होगोन बिथांमोनहा बे सिलेबासखौ कमप्लिट नायनानै ला मोजाङै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे आं भिडिअ गोदान होनाय लोगो लोगो जाहाथे नोंथांमोना मोनो बेल आइकनखौ प्रेस खालामना लादो आरो लोगोफोरनो शेयार खालामना हो जायफ्रा आसाम टेट होगोन बिथांमोननि थाखाय बे हेल्प होगोन होनना आं सानदों एसेब्लाबो 100% नङाब्लाबो एसे 50% बाबो होगोन होननानै आं आसा खालामदों आरो नैबे दाना नायदो जागायनोसै मावग्रा मावरिजा जाय थाइजानि खामानिखौ मावफुङो बेनो मावग्रा मावरिजा नङा होमबा थाइजानि खामानिखौ सोर मावो जाय खामानि मावो थाइजानिखौहाय बेनो मावग्रा मावरिजा दाना बेजों सोदोब बेखेवफानि बेखेवगासेनि आ जफायोनो आ नैबेखौ जों मिथिखागौ नङा होमबा बियो बेनि मिनिङा जाबाय उन दाजाब दा नैबेसिनिनो आरो बे आयानो जोङो सेकेन्डारि माने रिंसारथिजों थि खालामनाय हिसाबै आ वा आरो ङायावहाय महर सोलायनो हायो गोसोआव लाब्लानो जाबाय बेयाव सोलायो बेनि उनाव जोङो नायनो हायो नै एग्जाम्पल हिसाबै जेरै आदाया फैदों बे आया नैबे आयानोमोन नाथाय बियो फैदों जुदि आं आदाखौहाय लिरोब्ला सिफायोब्ला आ प्लास द प्लास आ प्लास आदा आ बे जागौमोन बे नङा होमबा अब्ला मा जागौमोन आ दा प्लास आ नङा होमबा इज इकुवेल टु आदाया मानि थाखाय जानो बे नैबे जिनिसा नैबे आखारा आदाया इन्टिसिटि आखारा बे रिंसारथिजों थि जादों बेयो रिंसारथिजों जादों ओंखायनो जों बेखौ गोनो गोथो जानो नाङा बेबायदि जायो आरो नैबे गथ'आ उन्दुदों बे थिगैनो दंखायो नाथाय बेवहाय जोङो बे बाथ्राखौ नायनानै बे आ बा आया नैबाव दङ हिसाबै गोबाङानो नैबेखौहाय होदों जानो हागौ मानो होनोब्ला बाव गोरोन्थि जादों आं बेखौ क्लियार खालामफिननि दाना नैबाव नायग्रोनि थांग्रोनि 2 नाम्बारावहाय मावजाग्रा मावरिजा मावग्राया जायखौ मावो हमना लाबाय नैबे आदाया माबा मोनसे खामानिखौ मावनांगौ नङा होमबा जेनेबा नैबे गथ'आ माबा मोनसे खामानिखौ मावनांगौ अब्लासो बियो मा होनदों मावजाग्रा मावरिजा जायो दै गोसोआव लाब्लानो जाबाय एबा जों मोननो हायो जायनि सायाव खामानि मावनाया जायो अबेबा मोनसेनि सायाव खामानिया मावनाय जायोब्ला बेखौनो जोङो मावजाग्रा मावरिजा बुंनाय जायो जेनेबा आं नैबे कलमखौ लाबाय नङा होमबा बे कलमखौ लायोब्ला मा जागोन बे जेनेब्ला बे कलमखौ आंनो हर बे कलमखौ सोरनो आंनो हर होननाय लोगो लोगो मानो सादों बे कलमनि सायाव खामानिखौ मावदों ओंखायनो बियो मावजाग्रा जागोन बेयो ओंखायनो मावदों जायनि सायाव होनदों माने कलमनि सायाव बे कलमखौ आंनो हर बा कलमखौ आंनो हरल' राय होनबाय बेबो होमबा बेयो आंनि सायाव कलमनि सायाव खामानि मावनाय जानायनि थाखाय बियो मावजाग्रा मावरिजा जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय जेरै नै लावखारा मोसौखौ गुमदों होमबा बे मोसौखौ गुमदों होमबा बिमाया फिसाज्लाखौ बुदों नै बिमाया फिसाज्लाखौ बुदों बियो न'खौ सावनो नागिरदों दाना आंनिबो मोनसे आङो बेखौ ब्लेंक गालांनो नागिरदोंमोन नाथाय आङो लिरनानै लाखानानै होफिनबाय आङो ओंखायनो बेयाव दानथ'नो बिथुनदों जेबो साननो नाङा आं क्लियार खालामनो होगोन दानिया नायदो लावखारा मोसौखौ गुमदों नङा होमबा
बे मोसौआनो मोनसे नाउन मुंमा सोदोब आरो नैबे खौआ मावग्रा मावरिजानि नैबे खौआ फैदों नङा होमबा बे खौ फैनाय लोगो लोगोनो बियो सोरनि सायाव लावखारा खामानिखौ मावदों मोसौनि सायाव होनदों सोर जायनि सायाव होनदों नङा होमबा खामानिखौ मावनाय जायो दा लावखारा सोरनि सायाव खामानिखौ मोसौनि सायाव बिमाया खामानिखौ सोरनि सायाव मावदों फिसाज्लानि सायाव नङा होमबा बियो न'खौ सावनो नागिरदों नङा होमबा बियो मा खालामदों न'खौ मा खालामनो सावनो नागिरदों थामहिनबा न'नि सायाव खामानिखौ मावनो नागिरदों दा जोंहा क्लियार जानांगौआ बेनो जे नैबेखौ आङो नैबावनिफ्राय लांफिनि नैबे मावग्रा मावरिजायाव जोङो माब्लाबा जोङो नैबे बिसोरो गोमानानै थानो हायो हाइड जानानै थायो जायखौ जोङो बेखौ जिर' मर्फिम होननानै बुंनाय जायो जिर' मर्फिमखौ जोङो नोरैजों बुजायो नङा होमबा जिर' मर्फिमखौ बे सिनजों बुजायो नङा होमबा नैबे लाथिख' ओरै दाननाय नैबे जिर' मर्फिमखौ बेजों बुजियो जों बेखौ माबोरै लिरनो हायो जोङो नायदो नैबेवहाय नायदो जिर' मर्फिम नङा होमबा आदा बेखौ माबोरै लिरनो हायो जोङो नैबेनि एग्जाम्पलखौ जुदि बेखौ हाइड खालामोबा दोनखोमानांगौब्ला मोजां नायदो गोसो होनो बेखौहाय बुजिनो थाखायनो बे जिनिसा गोरोन्थि जादों नोंथांमोना दा नैबे लाथिख' महर थायो माने बे जिर' मर्फिमाव हाबनानै थायो माने गोमाना थायो बेखौ जोङो माबोरै होनो हायो आदा होमबा फैदों दा नुबाय नङा होमबा बे आदा फैदों जों डाइरेक्ट आदाया दंमोन बेवहाय आदाया फैदोंखौहाय जोङो डाइरेक्ट आदा फैदों जाहैबाय गथ'आ उन्दुदों डाइरेक्ट बेखौ जोङो बेखौ दाननानै मा होनदों गथ' उन्दुदों होननो हाबाय जोङो जाबायथ' क्लियारथ' गथ' उन्दुदों आदा फैदों आदाया फैदों होनना बुङो डाइरेक्ट होनब्ला सोर फैदों आदा फैदों नङा होमबा सोर उन्दुदों गथ' उन्दुदों गथ'आ होनलायनाङा होमब्ला जों बेखौ मिथिबाय जे बियो बेनो मावग्रा मावरिजायाव दङ जायखिया नाथाय बेवहाय बियो जिर' मर्फिमाव एबा गोमानानै दङ बे हाइड जानानै दं गोसोआव लाब्लानो जाबाय बेबायदि जायनि थाखाय नोंथांमोनाबो गोरोन्थि खालामदों नैबेखौ क्लियार खालामबासो जागोन जेरै होननो हायो आङो मावग्रा मावरिजानिखौ आं एक्सप्लेन खालामखाबाय दाना लावखारा मोसौखौ गुमदों बेखौ होनो हायो लावखारा मोसौ गुमदों नङा होमबा नै आं दाना नैबेवहाय खौखौ हाइड खालामनो होबाय बे जिर' मर्फिम हाबनानै थाबाय लावखारा मोसौ गुमदों जुदि नोंसोरनो एग्जामिनारा कुइसन दानोब्ला नैबे जिनिसखौ मोसौखौल'बो होनो हागौ आं जायनि थाखाय बेवहाय डाइरेक्ट गथ'ल' होदों बेवहाय लाथिख' महरा गोमानानै दङ माने जिर' मर्फिमा गोमानानै दङ बेनि बेखेवफा महरा गोमानानै दं जायनि थाखाय नोंथांमोनहा बेखौहाय आन्दायदों जानो हागौ जेरै मोसौ गुमदों लावखारा मोसौ गुमदों लावखारा सोरनि सायाव खामानि मावदों मोसौनि सायाव मावदों नङा होमबा बिमाया फिसाज्लाखौ बुदों नाथाय जोङो बिमाया फिसाज्ला बुदोंबा बारा सेन्टेन्सफ्रा बारा गोरोबा जायो बिमाया फिसाज्लाखौ बुदों जाखागोन नाथाय बियो न' सावनो नागिरदों जागोन न'खौ होलायनाङा जोङो नैबे जिर' मर्फिमाव जों बेखौ ख'खौ दोनखोमानो हायो बियो न' सावनो नागिरदों अब्ला दा क्लियार जाबाय जानांगौ दा नैबे सोंनायनि फिननाया आङो दाखालि हमवर्क हरनाया बेनो जे बिमाया गथ' थुखैदों बाथ्राया नै बेवहाय सोर बिमाया खामानिखौ सोरनि सायाव मावदों गथ'नि सायाव मावदों ओंखायनो बियो मावफाग्रा मावरिसासो जागोन जेबो गोनो गोथो गैया दा क्लियार जाबाय जानांगौ क्लियार जागौ आंनाव सोंहरफिन जेबो नङा आङो क्लियार खालामना फिनगोन आरो मोनसे खोथाखौ आं होनानै होखानि आङो भिडिअखौ नैबे हाया जादों लाबोनो आंहा स्पेसियेल डेट दं नैबे 3 अक्ट'बरावहाय बेनि थाखाय आं लाबोनो हाया जादों आङो जुदि नैबे जोबबानो आं कमप्लिट लानानै फैगोन जेबो सिन्था जिंगा गैया आङो 100% कमप्लिट बर'नि सिलेबासखौ A to Z लानानै फैगोन आरो बेयाव जेबो गोनो गोथो गैया माबायदि टाइपनि कुइसन फैगोन एसे एनै फिदिं फिदा फैगोन बे जेखि फिदिं फैया मानो नोंथांमोना हागोन दा बुजिबाय जानांगौ बुजियाखै सोंहरफिनबानो जाबाय अब्ला बेनि फिननाया नैबेसो जागोन दै बेवहाय बे जिर' मर्फिमा गोमानानै दं लाथिख' महरा बेखौ जोङो गथ'खौबो होनो हायोमोन गथ'खौबो प्लास खालामनो हायोमोन जायनि थाखाय आं नोंसोरखौ माबायदि बुजिदों होननानै आं बेखौ दोनखोमानानै दोन्दोंमोन हाइड खालामनानै दोन्दोंमोन जिर' मर्फिमावहाय अब्ला बिमाया गथ'आ थुखैदों बिमाया खामानिखौ सोरनि सायाव मावदों गथ'नि सायाव बेले दंखायो नै जायनि सायाव खामानि मावनाय जायो गथ'नि सायाव मावदों बिमाया नङा होमबा नाथाय बियो थाइजानि खामानिखौ जाय मावफुङो नङा गथ' दुगैदोंसो जागौमोन बेवहाय बेयाव होयोबा गथ' दुगैदों माने गथ'आ दुगैदों बेयो आं बेखौ दोनखोमानो हायोमोन गथ'आ दुगैदों नाथाय बिमाया होनाय लोगो लोगो बिमाया सोरनि सायाव मावदों खामानि सायाव गथ'नि सायाव ओंखायनो बेखौ गोनो गोथो जानाङा अब्ला बुजिबाय जानांगौ बुजियाखै सोंहरफिनबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय